So hey guys, good morning and welcome back to the channel. So guys, dini to Durga Puja no hamba. So happy Durga Puja all of my dear friends. Daya ang ready zakhabai mandir thangno ओमफ्राय जा आब' दाइजों थांग्रोबाय आरोना दायो आंनो लास्ट दायो आं थांनोसै ओमफ्राय दायो आं साइकेलजोंसो थांनांगोन स' दिनैनि भिडिअ गाइस नोंथांमोनखौ जों गामिनि बुर्दा पुजासालिखौ देखायनोसै दिनैनि भिडिअ बहुत ही इन्टारेस्टिं जागोन आरोना थ' गाइस भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय जों गामियाव खुलुमना ओमफ्राय जोंनि लकेल टाउन खैराबारियाव थांगोन आरोना स' भिडिअखौ नायलांबाय थादो गाइस स' दायो आं थांनोसै जों गामिनि बुर्दा पुजासालियाव थ' दायो गाइस थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै लाखाबाय साइकेलखौ ओमफ्राय दिनै आरोना बहुत बोरैबा थान्दा थान्दा बार बारगासिनो थ' दुगैनाया बहुत खस्थ' जाबाय दा बे गाइस दायो थांनोसै दायो आं थांगासिनो थ' फार्स्ट टाइम साइकेल ब्लग सहैनोसै गाइस नै जों गामिनि फाखा बान्दोनि बे दायो थांगासिनो मोनहैनोसै गाइस दायो सहैबाय जों गामिनि बुर्दा पुजासालियाव थ' गाइस नायनो लादों नैबे जादों जों गामिनि बुर्दा पुजासालि थ' सिगाङाव गोबां मानसि जायोमोन नि जायगायाव गाइस नायनो देग्लाय कर'नायानो जाना गारजोब्बाय आरोना गासिबो मानसि फैयासै ओमफ्राय अखाबो हाबाय नालाय पुजासालिनि मेन गेटआ नैबेनि गाइस थ' दायो आं सिङाव हाबहैनोसै दायो नागिरनांसिगोन जा आइमोनखौ मानोना बिसोरो सिगाङाव फैग्रोदोंमोन ना स' दायो नागिरनोसै बिसोरखौ नै बहा हाबना दोङो बेट्टिफोरा आं कल खालामदों आं ओमफ्राय गाइस नैबेनो जादों मेन दुर्गा मन्दिरा ओमफ्राय दा आंनियाव आथिं सुनानै दा आं खुलुमहैनोसै थ' दायो जों लाइनाव थागासिनो नै जा बिब'आ मिनिसोदो गाइस नैबे जादों मेन दुर्गा मन्दिर ओमफ्राय गेजेरनिया बाथौ मन्दिर आरो नै लेफ्टनिया कालि मन्दिर आरोना बेयाव मोनथाम मन्दिर दोङो स' दायो जों बाथौ खुलुमहैदिनोसै गाइस दायो खुलुमखांबाय गासैयावबो ओमफ्राय दायो आथिं सुफिनसै ओमफ्राय नै आब'आ सुगासिनो दायो गाइस दायो जोंनिया खुलुमनाया जोब्बाय ओमफ्राय दायो जों थांनोसै गाइस ओमफ्राय नै जों फिथाबो लादों दा न'आव थांनानै दांहैनोसै गाइस दायो गामिनि हाबाफारिया जोब्बाय दायो आं खैराबारि थांनो नागिरदों स' दायो आं देखायनोसै खैराबारियाव मा मा जादों मा मा जायाखै नङा होमबा ज' थौदो गाइस दायो आं खैराबारि थांनो नागिरदों थारमाने थांगासिनो आरोना ओमफ्राय नायनाय आं आलियाव दोङो थ' दायो स' गाइस नायनो फार्स्ट टाइमनि थाखाय आं जेकेट गाननांबाय माने दिनै बहुत थान्दा गोजांबाय उपाय गैया आरोना मानसिफोरा मिनियावदो गानबाय आं स' फ्रायानो बुंदोंमोन दिनैनो गानबाय नामा होनना दायो थांनोसै गाइस 2 hours later. गाइस नै न'आव सहैबाय थ' माने बहुत गिदिर जाथाय जालांबाय जाथायथ' नङा मोनसे बहुत गिदिर प्रब्लेम जालांबाय आरोना थांदों ना भिडिअ बनायनो भिडिअ बनायनो बिलकुल हायासै मानोना ओरैबायदि अखा हाबायना अखायानो गारिनि नामखौनो लायासै स' बेनिखाय उपाय गैया आरोना फैफिनग्रा जाबाय स' आं मोननैसो शट लादों खैराबारियाव मोननैसो आं क्लिप देखायगोन आरोना दा लास्टआव देखायगोन गाइस मा बुंगोन आरोना नोंथांमोनखौ देखायनो हायासै आं पुरा बेड लाखदों होनांसिगोन नै इनियाव सिबाय एसे थारमाने आंनि जेकेटआ पुरा वाटार प्रुफ दै हाबा जेकेटआव स' बेनि थाखाय आं एसे बासिबाय आरो लंपेन्टआ पुरा सिजोबबायमोन आंहा ओमफ्राय इनियाव एसे दै हाबदों गाइस बिग्रासो दिनैनि भिडिअआ आइ नो भिडिअ बहुत ही सर्ट जाबाय ओमफ्राय आङो इन्टारेस्टिं जागोन सानदों आरोना नाथाय जायासै गाइस सानदों जेबो जायासै गाइस गाबोनफ्राव अखाया मोजां एगारदोंबा मोनसे मोजाङै भिडिअ बनायनो नाजानोसै स' इयुननि ब्लगखौ नेनानै थादों गाइस स' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै ओमफ्राय इयुननि ब्लगाव गाइस स' दिनैनि ब्लगा बहुत ही सर्ट जाबाय आइ नो ओमफ्राय आं हामाबाय नांदों एसे मा खालामदों आरोना उपाय गैया जाहैबाय दायो आं अखा सिजानाय मोननैसो क्लिप देखायनोसै स' नोंथांमोना नायदो भिडिअनि जोबनायाव देखायनोसै आं थ' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगो मोनसे इयुननि ब्लगाव गाइस स' दिनैनि थाखाय बाय बाय ओमफ्राय दा नायदो अखा सिजानाय ब्लगखौ लोगोफोर अवस्था गैला नै सि जोब्बाय नै भिडिअ बनाने के लिए गया था पूरा भीग कर आ गया गाइस सि जोब्बाय बेड लागारना सेस अखायानो गारथारासै मा खालामनो आरो ओरैनो सप्पा जाबाय प्लेना उफनि लंपेन्टआ पुरा गिसिनाय सि जोब्बाय नै सेस अबस्था गैला